दिनैनि बुक सामारि लोगोफोर स्पेक्टिकेल कब्रा जिबौ फिथिगम। लोगोफोर जोंनि भारत हादराव माथाम रोखोमनि जिबौ फिथिगम मोननाय जायो, जेरै स्पेक्टिकेल कब्रा, मन'कल कब्रा, किं कब्रा। बेफोरो माथामबो जिबौ फिथिगमावनो गोलैयो लोगोफोर। बियो माथामबो गालफा फुवारग्रा जिबौ। बाथ्राया बेनो लोगोफोर, बे माथामबो फिथिगमनि जिबौनि बिसआ आलदा आलदा रोखोमनि जायो। बेखायनो नोंथांमोना बे सावगारियाव नायनानै लायोबा गाहाम जागोन, जाहाथे जिबौखौ सिनायनानै लानो हायो। जेरै 1 नाम्बार सावगारि स्पेक्टिकेल कब्रा। बिनि बिखुङाव नायोब्ला इंराजि आखर इउ बायदि सिम्बल नुयो, बा मानसिफ्रा त्रिशुल बायदि सिम्बलबो होनो, आरो सोरबाया मेगनाव हमग्रा ससमा बायदिबो नुयो होननानै बुङो। 2 नाम्बार सावगारि मन'कल कब्रा। बे जिबौनि बिखुङाव नायोब्ला लोगोफोर बिनि बिखुङाव गल सिन दङ। आरो 3 नाम्बार सावगारि किं कब्रा। किं कब्रानि बिखुङाव नायोबा लोगोफोर बिनि बिखुङाव गोसोम कालार आरो लोगोसे गोमो कालारनि बोसोनाय सिन थायो। जों दिनैनि भिडिअ'आव 2 नाम्बार आरो 3 नाम्बार सावगारिनि सोमोन्दै रायलायनाय नङा, जोङो 1 नाम्बार स्पेक्टिकेल कब्रानि सोमोन्दै सावरायगोन। लोगोफोर जिबौखौ ओरैनो नायोबा, नर्मालै नायोबा माथामखौबो एखे बायदि नुनो हागौ। बेखायनो बे सिम्बलाव नायनानै नोंथांमोनहा सिनायनानै लानो हागोन। जिबौखौ सिनायनानै लानाया मानि थाखाय गोनां होनोब्ला लोगोफोर, सोरबा मानसिखौ जुदि जिबौआ बाइट खालामोबा, अरोब्ला, जोङो बै जिबौखौ डाक्टारनाव खोन्थानानै लानो गोनां जायो हस्पिटालफोराव थाङोबा। जेरै डाक्टारा सोङोब्ला मा जिबौ अरदों होननानै सोङोब्ला, बेखौ अरजाग्रा मानसिया जिबौ फिथिगम होननानै खोन्थायोब्ला डाक्टारा कनफिउजन जायो, आरो बिनि सायाव डाक्टारा मोनथियालासेनो गुबुन इन्जेक्सन, गुबुन जिबौनि बिस दानगारग्रा इन्जेक्सन आरो मिलायै इन्जेक्सनखौबो होनो हागौ। बेखायनो जिबौखौ फाइन्ड आउट खालामनानै लानो हायोबा, सिनायनानै लानो हायोबा जोबोद मोजां जायो, जाहाथे डाक्टारफोराबो अरजानायनि उनाव ट्रिटमेन्ट खालामनो गोरलै जायो। जेरै एग्जाम्पल, स्पेक्टिकेल कब्राया जुदि बाइट खालामोब्ला, जों डाक्टारनाव थांनानै मन'कल कब्रा अरदों होनोबा, डक्टरा सिदायैनो मन'कल कब्रानि एन्टि स्नेक्स भेनाम इन्जेक्सनखौ थुगोन। अब्ला जोंनि देहायाव स्पेक्टिकेल कब्रानि बिसआ जुदि दङब्ला, बै बिजिया जोंनि देहायाव खामानियाव होनाय नङा, आरो जोंनि टाइमा ओरैनो लस जागोन। बेखायनो लोगोफोर, टाइमा जेसेनो लस जायो एसेनो मानसिनि जिउनि डेन्जारेसआबो बाङो। बेखायनो जिबौखौ सिनायनानै लायोबा गाहाम जायो। जेरै स्पेक्टिकेल कब्राया जुदि अरदोंबा, जों थारैनो डक्टरनाव थांनानै बा हस्पिटालाव थांनानै स्पेक्टिकेल कब्राया अरदों होनोबा, डक्टरा डाइरेक्टलि बेनि एन्टि स्नेक्स भेनाम इन्जेक्सनखौ होयोब्ला जोंनि जिउआ थाबैनो बासायो। बेखायनो जिबौखौ सिनायनानै लानाया जोबोद गाहाम लोगोफोर। बे जिबौखौ बांसिन मानसिनि टाच पइन्ट एबा मानसिनि खाथि खालायाव थायो होननानै बिजाबाव लिरनाय जादों। बे जिबौनि थाग्रा जायगाया न' बोराय, बाख्ला जाबनाय, बा हाग्रा गेसाव, बा जिगाब गेसाव बेफोरनि सिङाव थायो होननानै बिजाबाव लिरनाय जादों। बिनि मेन जाग्रा फेभरेट आदारा एन्जर। दा बेयाव नायनानै जोङो थोंजोङैनो मिथिना मोनो, जेरै एन्जराबो जोंनि न' बाङाव थायो, बेखायनो बेबो बेखौ जानो थाखाय जोंनि न' खाथि खाला एबा बेफोरबायदि जिगाब गेसाव, दंफां गेसाव बा हाग्रा गेसाव सिङाव थानाय जायो। बिजाबाव लिरनाय बायदिबा बेनि कालारा मोननै थायो होननानै लिरनाय जादों, जेरै गोसोम आरो जारेद। बे जिबौजों अरजानानै जोंनि गासै भारत हादराव 15,000निफ्राय 20,000 सुबुंफोरनि जिउआ बोसोरफ्रोमबो खहा जाबाय थायो होननानै बिजाबाव लिरदों। बियो एप्रिलनिफ्राय लानानै जुलाइ मास, बे मास मोननैनि गेजेराव 10निफ्राय 30था बिदै दैयो होननानै बिजाबाव लिरदों, आरो 48 दिननिफ्राय लाना 69 दिनसिमाव फिसा ओंखारो। नाथाय बाथ्राया बेबो गिख्रंथाव, जेरै बिनि फिसाया ओंखारो, जेरै 30था फिसा ओंखारोब्ला बे 30था फिसाया बे एरियायावनो थायो आरो बेयावनो माने बुंनो थाङोब्ला, थोंजोङै बुंनो थाङोब्ला, बे जिबौआ फेमिलियै थाग्रा जिबौ होननानै फोरमायनाय जादों। बे जिबौआ गोलावै 3.3निफ्राय लाना 4.9 फुट गोलावसिम जायो होननानै बिजाबाव लिरदों। बाय'लजिनि बुंनाय बायदिब्ला बे जिबौनि बिसखौ दानगारनो थाखाय बायसान्स बाइट खालामजानायनि उनावहाय एन्टि-सीराम स्नेक भेनम, पलिभेलेन्ट एन्टि-स्नेक भेनम इन्जेक्सन होनाय जायो होननानै बिजाबाव फोरमायो। बेजों अरजायोब्ला अरनाय जायगायाव गोजा जायो, बुयो, देहानि गासैबो जरा जेरै आखान्थि जरा, हान्थु जरा बेफोरबायदि जायगायाव सायो। देहायाव लासै लासै खमजुरि जायो, मेंनाय मोनो,
खुगानिफ्राय खदै लाथा ओंखारो, गोलोमदै गयो, रायलायनो हाया हाया जायो, खदै मन'नो गोब्राब आरो हां लानो गोब्राब जायो। जोबनायाव गोदोना बायनाय बायदि बोख्रबना मानसिया थैयो। बे जिबौनि देहायाव हाइलि निउर'टक्सिन बिस मोननाय जायो। लोगोफोर, स्नेक एक्सपार्टफोरनि बुंनाय बायदिब्ला बिस गोनां जिबौआ जुदि अरोब्ला बेखौ अजानाव लांना समायखौ लस खालामालासेनो डाइरेक्टलि डाक्टारनाव लाङोबा गाहाम जायो होननानै फोरमायदों। लोगोसे बिजाबाव लिरनाय बायदिब्ला जोंनि भारत हादराव बाइट खालामनाय बा अरनायनि बयनिफ्रायबो बांसिन रेकर्डआ बे जिबौनि मुङावनो दं। बेजों लोगोसे जुदि बै जिबौ अरजानाय मानसिखौ हस्पिटेलाव थाब लाङाबा 8 घन्टानि उनाव मानसिनि जिउआ जोबनाया फिक्स होननानै बिजाबाव लिरनाय जादों। बे मुलुगाव जेसेबांखि निउर'टक्सिन बिसनि जिबौ मोननाय जायो बियो गासिबो एलिफेदा फेमिलियाव गोलैयो। थिग बेबो एलिफेदा फेमिलियाव गोलैयो लोगोफोर, आरो बिनि देहायाव निउर'टक्सिन बिस मोननायनि थाखाय जोबोद डेन्जारेस।